खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बर' थुनलाइ आफादनि संबिधान बादियै गोजाम आफादखौ सिफायनानै 2023 आरो 2022 मायथाइनि थाखाय गोदान मावफुं आफाद दानाय जाबाय। आफादगिरि महरै डक्टर सुरत नार्जारी, गाहाय नेहाथारि महरै नीलकान्त गयारी, लोगो आफादगिरि महरै नीलिमा बसुमतारी, प्रशान्त बर' आरो सीताराम बसुमतारी, नेहाथारि महरै सोरजिला वारी, बिनय नार्जारी, कमेश्वर बर', रांगिरि महरै सतीश ब्रह्मखौ सायख'नाय जायो। आसामनि कलियाबराव गंसे बास आरो ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे बासआ गुवाहाटीनिफ्राय तिनसुकिया जिल्लानि जागुन फारसे थांबाय थानाय समावनो कलियाबराव गंसे ट्राकजों सौग्रावो। बासआ सौग्रावनायाव बास सालायगिरिया कन्ट्रल खोमानानै गोथौ हाखराव गलाङो। बे जाथायाव सासे सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ देरगावनि जिन्तु बरा होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायाव बासआव दावबायनाय गोबां दावबायारिफोराबो जखम जादों। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैनानै गावनि बिबुंथियाव बिटिआरनि दफा बादियै बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि थांनाय 26 जानुवारियाव आसाम सरकारा जारिमिनारि थिरांथा लानाय बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम बारायनायनि जि जारिमिनारि थिरांथाखौ आसाम सरकारा लानो हादोंमोन, बियो बर'फोरनि जातीयताबाद संरैखाथि आरो संबर्धन खालामनाय खेत्रआव मोनसे इम्परटेन्ट रल पालन खालामगोन होनना आं फोथायो होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथियो। उदालगुरि जिल्लानि रौता दैफाङाव इनकाउन्टार जानाय गोथै सह'खौ केनाराम बर'निना डिम्बेश्वर मोसाहारिनि फोरमान खालामनो बुरखांफिननो लाहार फाहार खालामगासिनो। मख'नो गोनांदि थांनाय साननै सिगां उदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव मस्ट वान्टेड केनाराम बर'खौ इनकाउन्टार खालामदों पुलिसा होनना खौरां ओंखारदोंमोन आरो केनाराम बर'नि नखर फोलेरा गोथै सह'खौ लांनानै फबनायबो जादोंमोन। नाथाय बे जाथाया गोदान महर लायो। पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानाया केनाराम बर' नङा, बाक्सा जिल्लानि जेंग्रेंपारानि डिम्बेश्वर मोसाहारिनिसो होनना डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसिया गोथै देहानि फट'खौ देखायनानै फोरमानबो होयो। मख'नो गोनांदि दिनै गोथै सह'आ केनाराम बर'निना डिम्बेश्वर मोसाहारिनि फोरमान खालामनो गोथै सह'खौ बोरखांफिननो थांनायाव डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसिया थार बिजिरनाय नागिरनानै फिसायनि फबनाय जायगायाव थांनानै खुथार खुथार गाबफैदों। उदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव जानाय इनकाउन्टारनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। उदालगुरियाव सासे दाय गैयैखौ पुलिसा इनकाउन्टार खालामनायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन होनना खौरांगिरिनि सोंथियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि सुबुङा दाय गैयै नङामोन। पुलिसा इनकाउन्टार खालामनायाव पुलिसा जखम जादों। बेखौ नंखाय होननानै आं मिथिया। जुदि सोरबाया नंखाय होनना सानोब्ला आं इनकुवारि खालामनो होनो हायो। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आं मिथिनाय बादिब्ला आं गावनो खौरां लादों। पुलिसा गावनो जखम जादों आरो थैनाय सुबुंनि सायाव गासै आसामावनो केस रेजिस्टार दं। बेखौ दाय गैयै होनना नोंथाङा माबोरै बुंनो हागोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।